हेलो लोगोफोर बरायबाय बडो जबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो प्रेक्टिस खालामगासिनो दङ दा गुड न्यूज़ा बेनो आसाम पुलिस फिजिकल टेस्ट आरो लोगोसे एडमिट डाउनलोड डेट ओंखारबाय दा बेयाव एबीयूबी कन्स्टेबल एपीआरओ ड्राइभार नोंथांमोना मोनमारसिगोन अफिशियल नोटिस नामा बेनि सायाव डिसकास खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब आरो लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै लानो हागोन दा मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे फिजिकल टेस्टआ जामारसिगोन होननानै दा बेयाव खायसे फोथायदों आरो खायसे फोथायाखैमोन दा फाइनाली नोंथांमोना डेट ओंखारसिगोन दानिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लास्टआव कमेन्ट खालामनो हागोन आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन सो दानिया जों अफिशियल साइडआव फैबाय आरो बेयाव फैयोब्ला खायसे गोबांथार माने नटिसखौ नागिरगोन जे एसएलपीआरबीआव दासिमबो बेयाव होथ'वाखै मानोना बाथ्रा जाबाय जाय नटिसखौ नोंथांमोना दासान्दि ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ बेनो जाबाय डिपार्टमेन्टेल वाइसआव माखासे नटिस हरनाय जे बिथांमोना इनिशियेलि हरदों स' बिथांमोना इन्टारनेलि हरनाय दा बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामसै मानोना गोबां खायसे चेनेलावबो खाबाय जानांगौ आरो बे रेलिया 3 अक्ट'बराव जागोन होननानै स' बे नंमारगौ नोंथांमोना जामारसिगोन मानोना बे सर्सखौहाय जायनोखि बिथांमोना साख्रि मावखायो स' बिथांमोननिफ्रायनो लानाय जादों स' बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन देग्लाय खायसे फिजिकल जाग्रानि जायगाखौहाय चेन्ज खालामदों माखासे जाहोननि थाखाय आरो गासैबो फिजिकल टेस्टआ गासैबो जिल्लायाव गैया मानोना कम्बाइनसो जागोन एबा नोंथांमोना मोनथाम मोननैजों मोनसे मोननो हादों दा बेयाव नटिसखौ ओरैबायदि मोनदों आरो जे बिथांमोना एसएलपीआरबीआ गावसोरनि माखासे अफिस लेभेलाव माने नटिसखौ हरदों जे बिथांमोना फिजिकल टेस्टखौ कन्डाक्ट खालाममारसिगोन होननानै बेखायनो सेन्टार नांगौ जायो नालाय बिथांमोना सेन्टारखौ सेलेक्ट खालामबाय गासै 20 सेन्टाराव माने 20 जिल्लायाव जागोन होननानै आरो स' बेखायनो माने फार्स्टआव नायोबा बाक्सायाव नोंथांमोना पेरेड ग्राउन्ड मोनदों रिजार्भ पुलिसाव नोंथांमोना जागोन बरबारियाव आरो बाक्सा आरो तामुलपुरजोंहाय नोंथांमोना जागोन आरो अके बे जाबाय बाक्सायाव जागोन अके तामुलपुरा बाक्सायाव हैनांगोन स' बरपेटाखौ नायोब्ला नोंथांमोना बजालिजों बरपेटाजों जागोन पुलिस रिजार्भ फिल्डआव बरपेटायाव जागोन अके थिग बेबादिनो बङाइगाव होनोबा पुलिस रिजार्भ फिल्डआव जागोन बङाइगाव आरो बेयाव बङाइगाव आरो लोगोसे चिरांजों जागोन आरो थ' जायफ्रा चिरांनि नोंथांमोना बङाइगावसो हैनांसिगोन अके दे नाम्बार 4 कासार दङ बेखौ नायदो एन्ड दुब्रिया नोंथांमोना दुब्रिजों साउथ सलमाराजों एखे जागोन आरो बेनो जाबाय 20 आसाम पुलिस बेटेलियन पेरेड ग्राउन्डआव जागोन पानबारियाव नोंथांमोना थांनांगोन आरो अके थ' जायफ्रा दुब्रियाव थांनो गोसो दङ नोंथांमोना साउथ सलमाराया थांनांसिगोन आरो अके देन डिब्रुगड़आव नायोबा डिब्रुगड़जों तिनसुकियाजों बेयाव जागोन अके डिब्रुगड़आव अके माने गासैबो डिस्ट्रिक्टआव माने फिजिकल टेस्ट सेन्टारखौ होनाय जायासै एबारे माखासे जाहोननि थाखाय अके थ' जों बेखौ मोनथिबाय देन जों नाम्बार 7 नायनोसै दा नाम्बार 7आव नायोब्ला गवालपारा होनोबा हारसिं जागोन नोंथांमोना बे दंखायो स्क्रिनशट खालामना लादो जायफ्रानोखि दङ आरो लोगोसे गलाघाटआ दङ गलाघाटनि कामरुप दंबावो 9 10आव बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आरो फैबाय कार्बि आंलं स' कार्बि आंलं हेडक्वार्टार पेरेड ग्राउन्ड जागोन 23 आसाम पुलिस बेटेलियनावहाय सिलंनि होननाय जायगायाव आरो कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलं आरो लोगोसे डिमा हासाव दङ बेयाव मोनथाम जिल्ला दङ अके देन नाम्बार 12आव जाबाय करिमगन्ज दङ बिनिफ्राय हाइलाकान्दि दङ स' बिनिफ्राय 13आव नायोबा क'क्राझारा हारसिं जागोन दिमोलगाव जागोन जायफ्रा गोबां प्रेक्टिस खालामबाय दङ स' बेयावनो फिजिकेल टेस्टआ जासिगोन नोंथांमोननि अके देन लखिमपुर नायोबा लखिमपुरजों धेमाजिजों मोनसे जागोन आरो बे जागोन लखिमपुराव जागोन पेरेड ग्राउन्ड दङ नोंथांमोना 13 आसाम पुलिस बेटेलियन हेडक्वार्टाराव जागोन देन जरहाट आरो माजुलिजों जागोन एन्ड 16आ नलबारियाव जागोन अके नलबारिया एक्सट्रा नलबारि जागोन दा बे बुजिबाय देन दानिया फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय गासै 20 सेन्टार एबा 20 जिल्लायाव जागोन नालाय स' बेखौ नायोबा जों मोनबाय दानिया नगाव नोंथांमोना नगाव मरिगाव आरो हजाइजों मोनथामजों मोनसे जागोन बेनो जाबाय नगाव अके देन शिबसागरजों सराइदेउजों जागोन सनितपुरा नोंथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथजों मोनसे जागोन आरो बेनो जाबाय तेजपुर जागोन पुलिस रिजार्भ फिल्डआव जागोन एन्ड उदालगुरि फैबाय लास्टआव पुलिस रिजार्भ अफिस एसपि अफिसनि खाथियाव दङ बेयाव जागोन अके बरनगाव होननाय जायगायाव जागोन उदालगुरि आरो दरंजों मोनसे जागोन स' सिगांनि डिसि अफिसाव डिसि ग्राउन्डआव जाग्राया बेयाव जाला नोंथांमोना बरनगाव सिभिल हस्पिटाल खाथियाव फैनानै उदालगुरि एन्ड दरंजों बेयाव जागोन कम्बाइन जागोन नोंथांमोना बाट एडमिटआव गासिबो डिटेल्सआ थागोन अके माने डिस्ट्रिक्ट वाइसबो जानो हागौ नाथाय एडमिटआव गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना डेट थागोन स' बेखायनो एडमिटआ नोंथांमोना 23 सेप्तेम्बराव डाउनलड खालामनो हासिगोन आरो रिलिया जागायसिगोन 3 अक्ट'बरनिफ्राय नोंथांमोना गासै 20 बे जायगायाव जागोन होननानै बिथांमोना माखासे नटिसखौ बेयाव होनाय जादों दा बे नटिसखौहाय नोंथांमोना गोबां नुबाय जानांगौ नाथाय एसएलपीआरबी होथ'वाखै दा बेखायनो नोंथांमोना मोननाय नङा 23 सेप्तेम्बराव एडमिट डाउनलड खालामदो अब्ला गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनसिगोन थ' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे मोजां जायो